खुलुमबाय बयखौबो जोंनि रेजि फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दायो जोंनि आखायाव मोननै पार्सेल सफैना दङ नैबे मोनसे आरो नैबे मोनसे। बे मोननैखौबो पार्सेलखौबो नोंथांमोननो सिगाङाव आनबक्सिं खालामना देखायगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो मा जिनिस बेयो मा बुस्थु नायलांबाय थाबानो अब्लानो मिन्थिगोन। आं दा खोन्थाथ'ला। आं माने नैबेखौ बोरायखौ आनबक्सिं खालामनोसै ओमफ्राय मोनसे फिसाखौ आं खालामनोसै। थ' बिदिब्ला नायलांबाय थादो। दायो आं बेखौ आनबक्सिं खालामनानै नोंथांमोन देखायग्रोनोसै मा जिनिस बियो। फिसासानो नायबानो जाबाय नोंथांमोना अब्लानो मिन्थिगोन। बेनो आंना आनबक्सिं खालामनाया ओंखारजेनबायानो नै नुजेनबाय। एसे हमनो हाखाबाय जानांगौ नोंथांमोना नुनानै मा बुस्थु बियो। बेनो बेखिनियानो माने दा थान्दा बोथोर नालाय ओंखायनो माने उन्दैखौबो गेलेहोनो हायाव पाखायाव हगारबाय थानो एसे थान्दायाव एसे उसुबिदा जायो। ओंखायनो माने बेखौ लाना फैबाय। बेबेखौबो दसे दनै गेलेहोनो हानायखौ आसा खालामनानै मोजाङानो जोबोर मोजां। दाना नै गुबुन मोनसेखौ आं बोरायखौ आनबक्सिं खालामहोनोसै। माने बियो एसे गिदिरानो आं बेखौ बांद्राय रोंस्लाबनाय नङा साननानै माने बोरायखौ आनबक्सिं खालामनो होबाय आरो बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थादो। बेखौबो मा बुस्थु नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो अब्लानो मिन्थिगोन। Maliblah, susu, malibia. Nse, nai mentam, nai mendai, nai menda, soita. Neh, tunggu. Roh. Mantap saja, biar kembali. फिसाजोआबो जोंना बिराद मावथि जाबाय नै जि मावफायो खामानिखौ हेल्प खालामसोयो माखौबा हमना होनानै नै एसे जासिगोन सानबालाय फात्ताबा
Hende, deh musa deh deh. Hende, musa. Ade, so. Udah isa. Oh ya. Ayo. Apa ini? Cara mana? Zona. Grup tayo, mana ya? Roh, kita roh. Kakak basta niya. Raja sedang Kuti. Jawab. Ha. Jawab. Hende, tunggu. Jawab hende. नै जोंना जाजोब्बाय खामानिया जोब्बाय बेनोमोन सेल्फ जोबोर मोजां माने टाटा आरो माने सोरबाफोर लेखाफोरबो दोननो हागोन बा बायदिसिना सेन्देल जि गोसो आरो गावनि गोसो बायदि बाहायनो हागोन ओमफ्राय आं बेखौ किटचेननि बुस्थुफोरखौ दोननो होननानै बिहरदों माने जोबोर मोजां आं बेखौ जोबोर मोजां मोनदों दा अर्डार खालामनानै माने मोनबा सेल्फ आरो बेयो प्राइसआबो बांद्राय नङा लोगोफोर जोङो बेखौ मोनबा सेल्फ बायदों नालाय ओंखायनो जोंना 1300 थांदों आरो 1300 ओमफ्राय जेसेंनो बुरजा नांगौ एसेंनो मोनो सेल्फखौ होमबाना दामाबो एसे बारा जायो ओमफ्राय जितुनिखि बै कारपेट देखायदोंमोन ना नोंथांमोननो बे कारपेटआबो बांद्राय दामनि नङा बियो 500 टाकाल' जोबोर मोजां बेबो माने बिराद गथ'फोरखौ गेलेहोनो मानो आरो जोंबो गुसु पाकाफोराव गाबाय थानो एसे उसुबिदा जायोना गोजां बोथोराव ओंखाम संबायनो जाखिथिया